गैजा रोङिफोरानो इखौनो नायनानै गोजोननांसिगोन आरो एक'लेन्ड ओइ इखौ मा होनोमोनलाय ओइ इयो सिलाराय ना हा हा सोरबा सकिदारसोनो बाला वा Accoland si मोजां मोनदों इयो ओइ खिजाय इखि भिडिअ लाहरलायगोन र' आं दा देखो इखिनाव फुल जाजोबगोन माबायाव सामाराव दाथ' गैया ओइ बासनि अ बा भुटाननि फैलायदो ओइ गितानजलि भुटाननिसो दंफैबावलायो गारि गंनाया भुटाननि पान दखान नाय नाखि हा ओइ गितानजलि आं जानो लुबैथारदोंलै फैसा गैया हाबनो सिगां ओंखारदो इनिफ्रायनो देखायहरदां इखो दे नाहर आफा इनिफ्रायनो नाहर अ इनि मोजां ना ओइ जात जागोन 700 नांगोनो बोरै हाबनो 700आनो गैया दा जोंनाव दे फै हो है दे ट्राइ फैदो ओमफ्राय इखो नायलाय इखो खुलिनो होगासिनो इयो सिङाव हाबलां इखो जे खुलिनो होगासिनो इखो दरजा सानदो इथरमाने खुलिनो होगासिनो ओइ खिजायबो माबा दिंदां दिंदां दं इखो देखायना लाना फैनि र' इथिजाय गब्लं गब्लं बाबा टाइम गैला आरो दा नै नायलाय लेथ्रा गथ'आ हाब्रु इहाय दंना इखिजाय हगारहरदो खोमा टकियानावसो जन्म मोनबाय इबो बेसेरा नुवाखै देना खारबो साखाख' नांगौ जायोनो फै फुलियालाय इखो फै खाथियाव थांनानै सिनिखौ ला बेसरा मा दङ आरो इयो सोंगासिनो मा हा खिनो खिनो सुनो ना खिनो ओइ ज' थांसै नै खिजाय ओरैजाय दङ दै माबाग्राया थ' जारलालै खिनो ओंखारबायनो थांसै खार ओइ अबाव इहे नङा ओइ खिजासो खारनांगोन न'आव इसानाव र' खिनो ओंखारनानै खारनाया देन्जार जाखादों माला नै खिलांसै ओइ खिनो नाबा ओइहे ओइ नैहाय फै खिनो इहाय नैहाय खिनो नैहाय खिलांबावबायसो नामा खिखांनानै इन्सटाग्राम आल्ला सानैयाथ' सान्सल'सो नांगौ नुवाखै नै इन्सटाग्राम बानायाखै भिडिअ आं नै सानाव फैदो जोङो अबे लकेल फुड 진작 सुना फैद' सिगियै थाबायनो ओइ नांगोना
Idinya panai malah iya. Pepsi saya nama. Gue udah nanya goblok langgan. Pan kalau ya. Kot pam. Ini. Biscuit. Mana mulai ke? Biscuit lagi. Gue tahu saya. Apa sih ya? Mau bela hon. Lagi ada kanal. Nggak ada juga. Ini dilani. Asri. Dulu itu lu apa makan? Sandremuki. Ini gede banget. Ya, mau kau pulang kadang. Nggak biar bisa. Sandremuki ini ikin karena mama sama bunda. Sandremuki, mas sandremuki apa mulai? Maksudnya, apa mana? Masak lah. Sandremuki. Dansa. Oh, belinya. Habis itu makan apa? Mau apa beli? Beli ya. Banyak. Bija balannya. Aku nih bisa bija balan dulu nak. Ayo kau tolak. Hah? Ayo kau nanti. Enggak. Minuman serba-serba. Ini nice lah. Bija balan. Berarti hari ya? Bodoh lah ya. Halus. Oh, Pokori began. Pokori dan saya. Nih ke kursi konan tak? Maka alu sasi, nasi mati aku. Hei, ini apa lagi? Iku bisa dia tuh. Alu kan deh. Biar alu gue sekat. Alu satu. Masih saus. Alu kan bagus ya kan? Iya. Juga aku dah itu nak. Ya. Yang Krishna nama. Almela, Tinampai, Tinamila, Almet, Susu, ada kek, nanda, hot, hot, Lại ăn được nướng rừng à cùng nếu một vậy sao là ra phải lại bài resort đó mình đâu để định sao cứ lúc cứ đặt resort gì nó cái tên bà bán rồi lấy bán thôi cứ đặt mà xem cái chỗ không hả đấy si khoa cơ mà đi sao si có được nhưng mà đi cái gì cũng được á không phải dễ thì không là đi nữa mà béo sữa gì hay mình chỉ ra gần mà béo sữa mình chỉ ra gần gì hay đi là ngọc sар bộ đó rồi xong rồi thành lúc gì được Ada meri chol dulu mau. kalian tuh nih mà béo gimana kayak wow si mazang sana uzana nggak meneh ay kimi lay iya nay lay sana nih hay ini kok tuh punya gelegra oh mau pergi lagi kok badminton nama mana mereka nih pemain stew
ओइ बुजागोन नोङो नै इमान मोजां मोजां जायगाखौ नायनो हाया जायगा नायहोनो लाबोदो गथ'खौ माबा मबाइलसो नायना थाबाय थायो नायलाय नै गुलांसै मबाइला थाङिखि सब रुमैफोरा फै ओइ फै होनदो नै मालाय मागोनि माबा बानायदोंमोन खोमा इखो बिबारफोरा मागोनि न' बानायदोंमोन Mama lagi ya? Sands Resort. Sands Resort. Tangi dah. Karen dong. Nah, tangan yo sodja yo. Sodja ya, Pak? Dang deh, sodja jangan deh, dang. No. Mau bawa aja. Ini. लोगोफोर दिनै आङो देखायगोन आंनि ड्रीम हाउसखौ आं बुंबाय थादोंमोन ना नोंसोरनि सिगाङाव आङो बेबायदि न' लुनो लुबैयो बेबायदि न' लुनो लुबैयो बिदि होननानै आं देखायनोसै बे जाहैबाय गुलुजों आंनि ड्रीम हाउस बेयो जोंहानि ड्रीम हाउस Deh. ओमफ्राय आं मोनसे देखायनि नै बिथिंजायहाय सिन्दि जावनानै खावनानै लाङो हिनजावफोरखौ बेथिंजाय हाखर बानायनानै ओमफ्राय दं आंनि सनानि नायब्लां बे जाहैबाय नायब्लां नायोनोहाय नायब्लांजों नायब्लां ओइ सेंग्रा हनायसै नायब्लां